लुबैदों जे सालबारि समस्तियाव जय मोसाहारि बिथांनि देरहानाया दिनैनि समावहाय निश्चित जाबाय। दे बिथां खाम्फा बरगयारिया फैगौ समावहाय जोंनि बिटिआरनि फिन खनसेबाव आरोबाव सासे इएम जानो थांगासिनो। सालबारि भटार रायजो राजाजों लोगोसे बिटिसिनि साफ्रोमबो भटार्स रायजो राजाफोरनिसिम इउपिपिएल दोलोनि जानानै गिबियावनो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। जोंना सालबारि समस्तिनि बिजाथि बिथां जय मोसाहारि दा बिथांनि जा नमिनेशन साबमिशन बे हाबाफारिखौ एसे सिगाङावसो जों फोजोबनानै लाबाय। जियानो जाथोंमानो आं बेखौनो फोरमायनो लुबैदों जे सालबारि समस्तियाव जय मोसाहारि बिथांनि देरहानाया दिनैनि समावहाय निश्चित जाबाय। मानोना सालबारिनि गासै रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोजों लोगोसे जय मोसाहारि बिथांनो भट होनो थाखाय थियारि जाबाय। आं बेखौनो आसा खालामगोन जाहाथे जय मोसाहारि बिथाङा देरहानानै जोंनि बे सालबारि ओनसोलनि गुबुन गुबुन बिथिंनि जौगानायनि जा बिबानखौ मोजाङैनो मावफुंलांगोन आरो रायजो राजा बिथांमोननो फोरमायनानै आं गोजोननाय मोनगोन जे फैगौ जि 22 तारिखआव जानो गोनां सेप्तेम्बरनि 22 तारिखआव जानो गोनां जिथु भट बे भट थुखांनायनि उनावहाय 26 तारिखआव काउन्टिं जागोन आरो बेनि उनावहाय बे सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो जेब्लानोखि बिटिआरनि गोदान सरकारा जागोन अब्ला मानगोनां प्रमद बर' बिथां सारानो दिनैनि दिनाव बिटिआरनि सिएम जाबाय। बेखौ आङो रोखायै फोरमायगोन रायजो राजा बिथांफोरनो। दा बेखायनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव जाहाथे जोङो बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन आरो जौगानायनि खामानि मावलांनो हायो साफ्रोमखौबो इउपिपिएल दोलोनो भट होनो थाखाय आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। जिहेतु देबोरगाव बियाब आरो 14 नं चिराङाव हाग्रामा महिलारि आरो खाम्फा जों जुजिनाय जादों, बेनि गेजेराव सोरखौ देरहागोन होननानै देबोरगाव आरो जिथु 14 चिरां बेवहाय जोंनि इउपिपिएल दोलोनिनो दैदेनगिरि मानगोनां बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा बिजाथि महरै गसंदों। जों फुल कनफिडेन्सजों बिथांनो बे मोननै समस्तियाव गेलेहोनो नागिरदों। बेखौनो बुंगोन दिनै बिथाङा बे मोननैबो समस्तियाव देरहानो थांगासिनो दं। दा बेखायनो आंनो बेखौनो बुंगोन दे बिथां खाम्फा बरगयारिया फैगौ समावहाय जोंनि बिटिआरनि फिन खनसेबाव आरोबाव सासे इएम जानो थांगासिनो दङ।